Hello Lwgwpwr, Lokki fujani goदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय फरायनानै नायबासो हमनो हागोन। लोगोसे बे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो बेजों लोगोसे बे YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, बेल आइकनखौबो थुना ला जाहाथे गोदान भिडिअआ नोंथांमोनसिम सहैनो हायो। फैदो जा बिदिब्ला मोजाङै भिडिअखौ नायदिनि। लेट्स गो।